बे सोमावसारनाय समाव न' बां सावजानाय, बायदिसिना पुलिस मिलिटारिजों बुजानाय जोंनि दुखुथिया साफ्रोमबो बर' बिदा फंबायफोरनिसिमबो आङो गोसो गोरबोनि अननायखौ बे समाव बावहरबाय। दा मानगोनां रायजोफोर, आङो बारा गोलाव बुंनो सानाखिसै। दिनै एबसुनि आफादगिरिया बाहागो लानानै बुंनांगौ खोथाखौ बुंलांजोब्बाय। जोङो नोंथांमोननि आसिरबादाव सोमावसारनायाव बाहागो लाबोनानै दिनैहाय बिटिआर खुंथाय फैनाय लोगो लोगो बे खुंथायखौ सामलायनो थाखाय रायजो राजानि अननायाव एसे खाबु मोनदों। गोबां समाव आङो नोंथांमोननि सिगाङाव, रायजो राजाफोरनि सिगाङाव मेल मिटिङाव माखासे बिबुंथिफोरखौ होबोबाय, नोंथांमोना बयबो खोनाखाबाय। आरो बांसिन आंनि बिबुंथिनि गेजेरजों आङो राजखान्थियाव बाहागो लाया होननानै गोदोनिफ्रायनो बुंबोदोंमोन। आरो आंनि गोसो गोरबोआव सोंनानै नायोब्ला दिनैबो आंहा राजखान्थि खालामनो हानायनि मोनसे गोसोआ दाबो आंनियाव फैयाखै। आङो गावखौनो सासे राजखान्थिगिरि एबा पलिटिसियान बायदियै दानो मालाबाबो सानाखै। नाथाय मानगोनां रायजोफोर, मोनसे हारिया थांना थानांगौब्ला गोबां रोखोमै हाबा मावनो गोनां जायो। जोङो सोमावसारनो गोनां जायो, जोङो जुजिनो गोनां जायो, सोरबा थै आरो जिउ होनो गोनां जायो। आरो बेजों लोगोसे हारिनि गुबुन गुबुन बिथिंफोरखौ जौगाहोनो थाखाय सोरबा धोरोम आफादाव, सोरबा हारिमु आफादाव, सोरबा आबादारि आफादाव, सोरबा थुनलाइ आफादाव, सोरबा आइजो आफादाव, सोरबा फरायसा आफादाव, सोरबा राजखान्थियाव थानानै खामानि मावनो गोनां जायो। दा गुबुन गुबुन आयदायाव, गुबुन गुबुन बिथिङाव, गुबुन गुबुन आफादफ्राव थानानै हाबा मावग्रा मानसिफ्रा जेब्ला गोसो गोरबोजों हारिखौ मोजां मोननानै, अननानै, सिबिनानै हाबा मावो, अब्ला हारियाव अलखद फैया। जेब्ला गुबुन गुबुन आफादाव थानाय जोंनि दैदेनगिरिफ्रा गावनि मावनो गोनां हाबाफोरखौ गोसो होनानै मावा, अब्ला जोंनि हारियाव गोबां अलखद फैयो, जेंना फैयो। दा बेबायदिनो मोनसे थासारि थांनाय 30-40 बोसोराव जोंनि हारियाव नुजाबोदों। बिग्रायारिफ्रा मोनसे लामाजों थाङो, राजखान्थियाव थाग्रा मानसिफ्रा मोनसे लामाजों थाङो। मोनसे समाव पिटिसि एबसुनि दाङाबाजि जादोंमोन, बिनि उनाव बिएलटि एनडिपिनि दाङाबाजि जादों, आरो बिनि उनाव फैनानै बिपिएफ बिपिपिएफ मोनसे दाङाबाजि जादों। आरो थांनाय 17 बोसोराव बिपिएफ हान्जाया बिटिसि ओनसोलखौ सामलायदों। बे सामलायनायानो बर'फोरनि पावारनि सेन्टार जानानै दङमोन। बिटिसियानो बर'फोरनि पावार सेन्टारमोन, गोहोनि सेन्टार। नाथाय बे पावार सेन्टाराव थानाय मानसिफ्रा बर'नि गोबां माहारि आफाद एबसु बायदि आफादखौ मालाबाबो जोथोन लाबोआखै, मान होबोआखै, अनबोआखै। बिथांमोना एबसुनि एनडिपिनि गांनाय उखैनाय, लुबैनाय, सोमावनाय, सोमावसारनाय, हास्थायनायनि हेंथायैसो गसंबोदों। बर'नि माहारिनि शक्तिखौ बिथांमोना सरकाराव बाहायनो, सरकार सामलायनायाव, राजखान्थि सामलायनायाव बाहायनो नाजाबोदों, जायनि थाखाय जोंनि हारिनि जेंनाया सुस्रांजानो नागारनानै गोबां बेले बेजे महर मोनदोंमोन। आरो बेबायदि थासारियावनो मोनसे समाव बेसेबांबा गोख्रों, बुहुमनि मानसिखौनो सोमोनांहोनो हानाय, भारतनि मानसिखौनो सिगिनो हानाय, आसामनि मानसिफोरखौ सिगिनो हानाय एनडिपिनि सोमावसारनाया थेर बेथेर जानायनि लामायाव फैबायमोन। मोनसेनि उनाव मोननै, मोननैनि उनाव मोनथाम, मोनथामनि उनाव मोनब्रै गावस्रा होनानै एनडिपिनि सोमावसारनायखौनो थेर बेथेर खालामनो नाजाबायमोन माखासे खैसारि खालामग्रा राजखान्थि दैदेनगिरिफ्रा। नाथाय दिनै जोङो बाख्नायनांगोन, साबायखर बावनांगोन, दिनै जाय बिथाङा बिटिआर सरकाराव डिपुटि चिफ जाबाय, गबिन्द बसुमतारी, बिथांनि दैदेननायाव बिथांनि जे सैज्य खालामनो हानाय गोहो, गोलाव समसिम नायहरनो हानाय, इयुन नोजोर लानो हानाय गोहो आरो बिथांनि जि लिडारशिप, बिनि गेजेरजोंनो जेरैखि जाया गाबथानानै आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांजों थाफानानै जों बयबो ज' ज'यै खौसेयै बे मुभमेन्टखौ, बे सोमावसारनायखौ मोनसे मान सन्माननि गेजेरजों थांनाय 27 जानुवारियाव फिनिशिं खालामनो हादों। दा बियो जोंनि थाखाय बेसेबांबा मोनसे गिदिर जारिमिन। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जोंनि सरकारानो एकर्डनि हेंथायै गसंदोंमोन, जेराव जोंनि मोनसे सोमावसारनायखौ मान सन्माननि गेजेरजों फिनिशिंआव लाबोनानै हारिनि थाखाय माबा मोनसे बिना लाबोनांगौ। बेबायदि समाव सरकाराव थाग्रा हाग्रामा महिलारि मोना जोंनि हेंथायै गसंदोंमोन। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आरो दिनै एबसुनि आफादगिरिया बुंनाय बायदि आंबो बुंनांगोन, बर'नि सा 14 MLA, सा 22 MLA, साथाम मन्त्रि, चिफ, डिपुटि चिफ, जेसेबां गिदिर गिदिर लिडारफोर दङ, MP, MLA, जोंनि हेंथायै गसंदोंमोन। आरो बै समाव जोंनि हारिनि नङाब्लाबो बिथां अशक सिंघाला जोंजों साया बायदि थाफाना खामानि मावदोंमोन। दा बिथांखौ एबसुनि आफादगिरिया जेरैबायदि बाख्नायदों, आंबो दिनै बुंनांगोन, धिकाजुलिनि आइ आफा रायजो राजाया 5 बोसोर सिगाङाव बिथांखौ देरहाहोनायानो बर' हारिनि नैबे जेंनाखौ सुस्रांनायाव बेसेबांबा गिदिर खामानि मावनाय जादों। दा बिथांनि फारसे जोंहा दाहार थानानै दङ। नैबे एकर्डनि बेलायाव आं बिथांखौ साबायखर बावो। दा सनितपुर जिल्लानि रायजो राजा नोंथांमोन, दिनै माखासे खोथाखौ जोङो अपेनलि बुङाखैमोन, मानोना जोंनि सुथुरा गोबां। जोंखौ आगानफ्रामबो सुथुरफ्रा हेंथा होनो नागिरो। दिल्लीयावबो सोरबाया हेंथा होयो, दिसपुरावबो हेंथा होयो आरो बड'लेण्डआवथ' सानफ्रोमबो नोंथांमोना नुबाय, इलेकसननि समाव बेसेबांबा बुलायनाय, बायदिसिना एटाक खालामलायनाय। बे थासारिखौनो माखासे मानसिफ्रा थांनाय थानो 17 बोसोराव खालामबोदों। दा नंखायनो रायजोफोर, एकर्डआ जाबाय आरो बे एकर्डआव आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदोंमोन, एकर्डखौ ओइखालिसो खालामगोन जिखालि गभर्नमेन्टआ सानजाहा सिमाखौ बारायगोन होननानै जोंनि सिगाङाव खोथा होगोन। आरो बिथांमोना जेला सानजानि सिमाखौ बारायगोन होननानै बुंबाय, अब्ला जोङो आलादा रायजोखौ दोनथ'नानैब्लाबो जों एकर्ड खालामनो थाखाय राजि जादों। आरो दिनै बिटिआर सरकार दाखांनायनि उनाव आंनि आरो गबिन्द बसुमतारिनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि बयनिबो खामानिया जाबाय जोंनि सानजाहानि सिमाखौ रोखा खालामनांगौ। राजखान्थिनि नामाव राजखान्थि खालामनो फैयाखै रायजोफोर, राजखान्थिनि नामाव राजखान्थि खालामनो फैयाखै, हारि दानायनि राजखान्थि खालामनो फैदों। नंखायनो बिटिआर ओनसोलाव गासैबो रायजो राजाफोरनि सिगाङाव आं बुंदों, जोंनि साख्रिया, राजखान्थिनि साख्रिया साननै थायोना सानथाम थायो बेजों खोथा गैया, नाथाय सोरबा उल्था उल्थि खामानि मावनाय मानसिखौ जों रावखौबो रेहाय होनाय नङा। जायफोर सोबख'दों, नासयदों, थगायदों, गादबदों, राजखान्थिनि नेताबाबो, अफिसारबाबो, बिथांमोनखौ रावखौबो रेहाय होनाय नङा। मानोना बे हारिया गोबां खस्थ' मोनबोबाय। दिनै बे हारियाबो मोजाङै हां लानानै उदाङै संसार जानो हानाय मोनसे परिबेस दानो नांगोन आरो बेखौ दानो होननानैनो जोङो राजखान्थियाव फैनो गोनां जादों। ना गबिन्द बसुमतारी बिथाङा राजखान्थि खालामनो गोसो दङमोन, ना आंहा राजखान्थि खालामनो गोसो दङमोन? जोंहा राजखान्थि खालामनो गोसो गैयामोन। दा नंखायनो आं नोंथांमोनखौ बुंगोन जे नोंथांमोना जेसेबां दिन जोङो बेवहाय थागोन, 3 बोसोर, 5 बोसोर, जेसेबां थाया मानो राजखान्थियाव, जेब्लायबो नोंथांमोना बे बिग्रायारि गोसोखौ जोंनियाव नायगिरना मोनगोन। नोंथांमोना जाहाथे सन्देह खालामा। दा दिनै हा हुनि खोथाया थाबाय। सनितपुर जिल्लाल' नङा, सारा इण्डियाआव फरेस्ट डुवेलार्स एक्ट इमप्लिमेन्ट खालामनायाव गभर्नमेन्टआ माखासे हेंथा होदों। बिथाङा गुबुन हारिनि जानायलाय मुंखौ मख'वाखै। थांनाय समाव डाब्लिउपिटि मन्त्रिया जोंनि बर'निनो चन्दन ब्रह्मआ फैनानै बे राङापारायाव हाखौ सुफैबाय, एनजिअ थिनहरबाय, फैसा खांबाय, हा बिगासेबो बिथाङा पाट्टा खालामना होआखिसै। बे दाया सोरनि? जोंनिनो मानसिफोरनि दाय। थांनाय 15 बोसोराव मालाबा आब' प्रमिलाया डाब्लिउपिटि मन्त्रि जादों, मालाबा चन्दन ब्रह्मआ डाब्लिउपिटि मन्त्रि जादों आरो हा हु होनांगौनि बिबाना डाब्लिउपिटिनि सायावमोन। नाथाय दिनैसिम बेसेबांबा नाजानायनि उनावबो डाब्लिउपिटिया बे खामानिखौ मावफुङाखिसै। बिथाङा रायलायनानै पद्म हाजरिका बिथांखौबो गुरै खालामबाय, माखासे एमएलए फोरखौ गुरै खालामबाय, बिथांमोना हा होनो रेडि जाबाय, आंजोंबो रायलायबाय, जेंना खालामला। नाथाय जोंनि मन्त्रियासो हा हु होनायाव बिथांमोना हेंथा होबाय। दा दिनै राजखान्थिनि थाखाय उल्थां फाल्थां खोथाफोरखौ बिथांमोना बुङो, नाथाय नंगुबै खामानिखौ बिथांमोना मावाखै। दा नंखायनो जों नाजादों, फैगौ एसेम्ब्लि इलेकसनाव जाय हारिनि हेंथा खामानि मावग्रा बिथांमोनखौ फेजेनजोबनानै मोजां मानसिखौ लाबोनानै हां मोनसेयावनो बे जेंनाफोरखौ जों फोजोबजोबनांगोन। मानोना हारिया गासैबो अधिकारखौ जोङो मोननांगोन। दा नंखायनो नोंथांमोना दासान दिनै गामिफ्रा हाबाखै होननानै जोङो नोंथांमोननि थाखाय खामानि मावनाय नङा। बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै गेरेमसा हारि दानायनि जे एजेन्डा, बेखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो होलांदों आरो बे एजेन्डाखौ मोगथां महर होनो थाखायनो दिनै राजखान्थियाव फैदों। दा नंखायनो दिनै एबसुनि मिटिङाव फैदों, गाबोन समफोर एबसुनि मिटिङाव लिङाबाबो जों गावनो गामि गामि बेरायफैगोन। मा जेंना दङ, मा जेंना गैया, बेखौ मावनांगौआ बर' फिसा हिसाबै आंनि बिबान। दा। नंखायनो एमएलए बिथांखौ आं बुंदों, बे लामाखौ थाबैनो खालामनानै होनांगौ, दै खुरखानायखौबो मावनानै होनांगौ। बे सारा खामानिखौ बिथांमोना जिखौ हायो मावगोन, जिखौ बिथांमोना मावनो हाया, बहाबा थानसालि लुनांगौ, मन्दिर लुनांगौ, बहाबा जोंहा स्कुल कलेजनि जेंना दङ, बे गासैबो खामानिखौ मावनांगौआ जोंनि बिबान। दा मानगोनां रायजोफोर, बे खामानि मावनाया बारा गोब्राब नङा, नाथाय राजखान्थियाव थाग्रा मानसिफ्रा फुंनि मोनानि जौ बेदरजों गेलेनायखाय, जुवा गेलेनायखायसो जोंनि हारिनि खामानिया थालांदों। आङो थांनाय 15 अक्ट'आव समायखिरा लानायनि हाबाफारिया जोबलांनायनि उनाव दिनैसिम बे 6, 7 दिन, 8 दिन अफिसाव जिरायनानै नुबाय, बे खामानि मावनाया जेबो गोब्राब नङा, जोबोद गोरलैथार, जोबोद गोरलैथार। जेला मावालासिनो थायो, अब्ला खिन्थु बे बारा गोरानिफ्राय गोरा जायो। बे बिटिसि एरियाखौ स्करपिय' गारि गंसे लाना सानसेयाव खेबनै बेरायनो हायो, नाथाय 15 बोसोराव जोंनि इएम जिएमफ्रा ना स्कुल नायखो, ना लामा नायखो, ना दालां नायखो। बेरायनायनि नामाव गावनि लोगोफोरनियाव जौ बेदर जाना थांनायनि बादै जेबो खालामा। सनितपुरावबो मालाबा मालाबा फैयो, खोनादों हाग्रामाबो फैयो, बिथां चन्दन ब्रह्ममोनबो फैयोमोन। फैनाय माने बहाबा जौ बेदर जाबाय, मिनिबाय, रंजा तामसा खालामबाय, ब्लड थांबाय, रायजो राजानि जेबो खोथा गैला। दा बेसो जाबोदोंमोन, नाथाय बेनि उल्था खामानि मावनो थाखाय जों फैदों। दायो गेरेमसा हारि दानायनि हाबाखौ मावनांगोन। आङो लाइमोनफोरखौ खावलायदों, गोसो होनानै फराय, आबादारिफ्रा गोसो होनानै आबाद माव। सारा हारिनि मानसिफोरखौ लानानै बिटिसिआव सरकारखौ जोङो खुंदोंब्लाबो सारा आसामाव थानाय बर' फिसाफोरनि थाखाय जि मोनसे मास्टार रेस बानायनांगौ, गेदेमा हारि बानायनांगौ, बिनि प्रजेक्ट, प्लान, प्रजेक्टखौ जोङो फैगौ जानुवारिनिफ्रायनो जागायगोन। दा नंखायनो नोंथांमोना जेसेबां जेंना दङ, टाइम टु टाइम जोंनोबो मिथिहो, जोंबो रायलायगोन। 1 थारिखनिफ्राय बिटिसि एरियानि थाखाय टल फ्रि नाम्बार होगोन जोङो। सोर न' मोनाखै, सोर न' मोनदों, मा जादों, बिनि टल फ्रि नाम्बार होगोन। आरो फेब्रुवारिनि 1 थारिखनिफ्राय सारा आसामनि मानसिफोरनि थाखायबो होगोन जोङो टल फ्रि नाम्बार। नोंथांमोना बिनिफ्रायनो मिस कल हरनानै सनितपुराव जे न' मोनाखै, बेखौ जोंनो फोरमायहरनो हागोन। अब्ला जोंनि बिटिआर सरकारा बिनि एमएलए नो जों बेखौ दैथायहरगोन आरो जों बुंगोन, न'खौ नोंथाङा बानायनानै होनांगोन, लामाखौ नोंथाङा बानायनानै होनांगोन। सारा आसामनि एमएलए मन्त्रिफोरजों जोङो क'क्राझाराव जिरायनानै कअर्डिनेट खालामजोबगोन आरो जेराव नांलायनांगौ नांलायगोन, जेराव धरना होनांगौ होगोन, हांगार स्ट्राइक खालामनांगौ खालामगोन, जि खालामनांगौ खालामगोन। नाथाय 5 बोसोराव जोंनि हारिनि महर मुस्रिया सोलायनांगौ, बेनो जोंनि गुबै थांखि। दा नंखायनो रायजोफोर, आं गोलाव बाथ्रा बुंला, उनाव फैबावगोन। मोनाबायबो। नोंथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। थांनाय 20 बोसोर गोबां जायगा बेरायबाय, मालाबा साइकेल लानानै, मालाबा मटर साइकेल लानानै, मालाबा थाबायनानै, आरो नोंथांमोना जेसेबां अननाय होबाय, मान सनमान होबाय, दा बेखौनो लानानै इयुननि समाव हारिनि खामानिखौ मावनो थाखाय जों जानजि खाफ्रादों आरो नोंथांमोननि मदद अननाया अराय सम थागोन, आं बेखौ मिजिंथिदों।